खुलुमबाय आदा लेथन आंनि एलबियाव फैनायनि थाखाय स' थेंक इउ गोजोननाय थाबाय गुड इभिनिं लाइकदों स' थेंक इउ लाइक होनायनि थाखाय मा खौरां बिराद मोजां मोनथारदों नामा फाजो मन'नि एक्टिंखौ लेथन मिनिनानैनो जि जायो आंहा र' जोंहा राजा बर' फैदो र'हाय थाखो सिमान्थ दुजु हाय सिमान्थ दुजु स' थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच मा खबर गोजोननाय थाबाय दे आंनि एलबियाव फैनायनि थाखाय स' थेंक इउ ओमफ्राय जोंहा लेथन बाग्लारि आदाया हेल' एभरिवान ओंखाम जाबाय नामा होनदों आरो आं दिनै जायाखै आदा लेथन ओमफ्राय राजा बर' हाय सना आब' होनदों आरोना राजा आगै स' थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय मा खबर मा खालामदों जोंहा राजा बर' आगै ओमफ्राय जोंहा लेथन आदाया मानखो दिनै जा समायना नुदों दे होनदों आरो आदसा लेथन आदा आंखौ एदावबालाय सोरखौ एदावनो नोंलाय एदावबाय था आंखौनो ओमफ्राय जोंहा सुमित ब्लग आगै फैदों आं फैबायमोनहाय होनदों आरो अके स' थेंक इउ सुमित आगै आंनि एलबियाव फैनायनि थाखाय गोसो गोरबोजों साबायखर जासिहरनाय थाबाय खोन्थाहरदो मा खबर आगै ओमफ्राय जोंहा सुमित आगैया 3 लाइक दान होदों आरोना स' थेंक इउ 3 लाइक होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा राजा बर'आ मानखो मा खालामदों आब' होनदों आरो खालामाखै नै एलबि होदों ओमफ्राय जोंहा एनआर इनफ' मिउजिक फैदों इयर स्टार्ट एलबि येस माइ एलबि स्टार्ट स' थेंक इउ जोंहा एनआर आगै आंनि एलबियाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा बोरो माथो खालामनो गैलालाय जोंहा लेथन आदाया मानखो लाइक दान होनदों आरो लाइक होनदों आरो ना एनआरआ स' थेंक इउ लाइक होनायनि थाखाय जोंहा एनआर आगै बाबु ओमफ्राय जोंहा लेथन आदाया मानखो जा ओंखामखौ आंबो ओंख्रै संबाय थादों फान्थावजों आरो आलुजों आदसा गोथाव दे बेदर गैया नामा दिनै लेथन आदा जोंहा लेथन आदा अन दे ओंखाम संदोंबा अन थानानै होबानो जाबाय दसे ओमफ्राय जोंहा उइलियाम आगै फैदों अन होनदों आरो ना उइलियाम आगै स' थेंक इउ आंनि एलबियाव फैनायनि थाखाय गोसो गोरबोजों साबायखर जासिहरनाय थाबाय ओमफ्राय लेथन आदा अन एनारा जोंहा मानखो आं दासो सोरनिबा एलबियाव नुदोंमोन नोंखौ नाव आदा सिफुनियावहाय थांदोंमोन आं एसे मिनिनो ओंखारबाय एसे मजा लानो लुबैबा थाङो आं बिनि एलबियाव एदावहैयो एसे ओमफ्राय जोंहा सोर फैखो उइलियाम लाइक दान स' थेंक इउ उइलियाम लाइक दान होनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा राजा बर'आ मानखो आंना मोजां आब' नोंनालाय आब' होनदों आरो आंबो मोजाङानो राजा आगै मोजां ओंखाम ओंख्रि जाबाय नामा जोंहा एयार राइडआव फैदों आरो ना स' थेंक इउ एयार राइडआव आंनि एलबियाव फैनायनि थाखाय गोसो गोरबोजों साबायखर जासिहरनाय थाबाय स' थेंक इउ मा खालामदों एयारालाय ओमफ्राय जोंहा जुनबाय के बाजै फैदों आरो ना आइ लाभ इउ होनदों आरो ना आदा सिफु आइ लाभ इउ बाजैथ' नंखाया नोङो मिथिखादां ओमफ्राय जोंहा एयारा लाइक दान होदों आरो ना स' थेंक इउ जोंहा एयार लाइक होनायनि थाखाय एयार ओंखाम जाखांबाय नामा जोंहा एनारा मानखो बे फाग्लिया आंखौ मानो बाबु बुंबाय थायोनो नोंनि मोखांखौ दाबो नुवा आङो सिनायानो नोंखौ माबायदि नाब्ला ना गुरहें ना गुरहां नुवानो सिनायाखै दाबो ओमफ्राय जोंहा लेथन आदाया मानखो दिनै बेदर जाया आंनो मानो ओमफ्राय जोंहा गालाव लायबाय होनदों आरो गालाव लायबाय मा गालाव लायबाय गोलाव जालायबाय होनदों आरो ना उन्दुबाय ना मा जाखो जोंहा मौसुमि बिफैदों आरो ना ओइ मौसुमि बाजैखौ मिनिनो ओंखारगोना ओंखाराखै नोंलाय मुनु बाजैखौ जि गोसा बुनानै होयो फाग्लिया सागोना साया लाइक दान स' थेंक इउ मौसुमि लाइक होनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा लेथन आदायामोनखौ अन थागोन दे होनदों आरो ना स' थेंक इउ अन थानायनि थाखाय मौसुमि गुसेब फनहरदों जोंहा एयार फागला ओमफ्राय जोंहा लेथना मानखो जेबो नङा वाइफाइसो दं आंना अन थागोन आदसा बरिया ओमफ्राय जोंहा लेथन आदाया मानखो फेसबुक आपडेट जानायखौ मिन्थियाखै नामा आब' होनदों आरो औ आंना पासपर्ट होबाबो लकि जायाखै माथो ओमफ्राय आं पासपर्ट होबाय थायासैहाय उनाव जागोन नामा साननानै नायथ'वाखैनो आं दाबो
ओमफ्राय सोर-सोरना जाबाय खिन्थाहरलाय फेसबुकआ सोर-सोरना जाखो? ओमफ्राय जोंहा डिउटियाव दं आदसा इयार अके। जुनबाय के बाजैया मा होनगोन जोंहा मासुमि दादेरनाय होनहरदों। ओमफ्राय जोंहा प्रमद आगै फैदों स' थेंक इउ प्रमद आगै आंनि एलबिआव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। आगै हाइ लाइक दान होदों आरोना। स' थेंक इउ जोंहा प्रमद आगै आंनि एलबिआव फैनायनि थाखाय आरो लाइक होनायनि थाखाय थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय। ओमफ्राय मौसुमि जुनबाय होनना मिनिहरबाय आरोना। राजा बर'आ मानखो जाखांबाय आब' नोंलाय मा ओंख्रि जाखो आब'? दिनै ओंखामखौनो जायाखै आं। दहाय 5टासोआव जाबाय ओमफ्राय उखैयासै ओमफ्राय दा दसे आगोलाव सिगाङावहाय माबा लोंदों साहा ओमफ्राय मेथाइ जाबाय आरोना उखैयाखै। दा आरो ओंखाम उखैबाथाय आरो बे साहा मेथाइखौनो जाना थाबावनोसै। एसे हामथोंसैहाय ओंखायनो ओंखाम जानायखौ एसे गारबाय आङो। बाजै मन'आ रुटि जानो होदों आंखौ रुटि जाबा हामोनो गोरान रुटि। ओमफ्राय जोंहा लैथुन बाग्लारिया एयार राइडआव फंबाय बेखौनो लानोसै आंनो आइस। ओमफ्राय जोंहा मौसुमि बिया मिनिहरबाय मौसुमि बिमाखौ मिनिहरदों नोंलाय? ओमफ्राय जोंहा सोरां इस्टि आगै फैदों गोजोननाय थाबाय सोरां इस्टि आगै गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिहरनाय थाबाय आंनि एलबिआव फैनायनि थाखाय स' थेंक इउ। मा खालामदों नोंलाय? जाखांगोन ना जाखाङाखै? ओमफ्राय मौसुमि बिया जोंहा दे होनदों आरोना ओमफ्राय दाबो उन्दुआ सोरां इस्टि आगै आंना उन्दुनाया 2:30 3टा जालायो। आंना बारा माबा गैयाथ' उन्दुनाय गैयाथ' आंना। खम उन्दुयो आरोना आङो ओमफ्राय सानावसो एसे बांसिन उन्दुनाय जायो। ओमफ्राय जोंहा इयारा मा होनखो आदा लादो होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मौसुमिया मा होनखो इयार गायथेनो बाल होनदों आरोना ओमफ्राय जोंहा इयारा मा होनखो सोरां आइ लाभ इउ होनहरदों ओमफ्राय जोंहा सोरां आगैया बाय होनना मिनिबाय आरो थांसै सोरां आगै दानो थाङो आरो। ओमफ्राय जोंहा रवि राय 24 हेल' होनदों आरोना रवि राय स' थेंक यू मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू सो मच कैसे हो भाई कहाँ से हो और सपोर्ट करिए सभी को मुझे भी सपोर्ट करिए कमेंट छोड़ के जाइए ऑल है तो ऑल है नो प्रॉब्लम। जोंहा मौसुमिया मा होनखो दा जाफिनबाय होनदों आरो दा जाफिनबाय जाफिनबाय आरोना मौसुमि आं नायाखैनो। जोंहा इयारा मा होनखो एम हाजो गाहाय होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सोरां इस्टि आगैया मा होनखो लावथु होनदों आरो। लाभथु होनदों नामा जाखो लाभ इउ थुनबाय नामा सोरां इस्टि आगै मा लावथु जालाबायखो? आंनाव जाबाय आब' होनो आंना जाबाय आब' आंनाबो जागोन ना जायाखै दहाय नायदोंमोन आं जानाय देखायाखैमोन उइलियाम आगै। जोंहा सोरां इस्टिया मा होनखो आगैया मोदोम बयलार जादों माथो होनदों आरो मोदोम बयलार जादों माथो। औ आङो बेखौनो सानो आरोना बयलार गेजेरखौथ' बिराद जाखायोमोन आङो माने लोगोफोरजों आरोना ज'नो बिनिखायनो बिदिनो जाखो ना माखो आं मिन्थिला आरोना। ओमफ्राय जोंहा सोरां इस्टिया मिनिहरबाय आरोना। इयारा जोंहा मा होनखो सोरां दार्लिं आइ लाभ इउ होनहरदों ओमफ्राय जोंहा मौसुमि बिया मा होनखो बिबारै लुदुरगे गावदां बिदि होननायानो जाबाय मौसुमि माथो खालामनो उफाय गैया। र' गामियाव थांबाथाय आगोलनि बायदि खरलेबले थिख्लिख्लि फिसासासो जाफिनलायगोन आङो। ओमफ्राय जोंहा एसटि आगैया मा होनखो मौसुमि आब' सना भिडिअ गोदान हो होनदों आरो जानोहाय बे मौसुमिया मा जाखो? ओमफ्राय जोंहा मौसुमिया मा होनखो इसोर हामाबा हामगौ आयु बिदि होनबा बोरै जानांगौ मौसुमि आसिरबादसो होनांगौ हाम होननानै। मौसुमिया खमबानो टेनसन जाथारदों बे बाला फेसबुकआ जागोन ना जाया होननानै। ओमफ्राय जोंहा वेलबा दिसांमा हेल' मेडाम कैसी हो वेलबा दिसांमा जी सो थैंक यू मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए और मैं ठीक हूँ आप कैसी हो? मेडाम मत बोलिए राजा बर'आ मा होनखो इन्सटाग्राम बेन जाबायनो माथो आब' नंगौ नामा आब' होनदों आरो सोरनाबा खुलिनाय जादों खुलिजादों ओमफ्राय सोरनाबा खुलियाखैनो नायबावाखैनो आं इन्सटाखौबो गोदानखासो नालाय फल'बो गैया माबो गैया इन्ट्रेस्ट गैया आं माने इन्सटायाव आरोना खालि बे फेसबुक ओमफ्राय माबायाव आरो इउटुबाव नंनायालाय नंगौनो ओमफ्राय जाफिनबाय होनदों राजा आगै जाफिनबायदां। ओमफ्राय जोंहा मौसुमि बिया मा होनखो सोरां एसटि नानि सम मोनाखै होनदों आरो ओमफ्राय जोंहा प्रमद आगैया मा होनखो मौसुमि बाजै होननानै मिनिहरबाय आरोना। ओमफ्राय जोंहा भबेन बसुमतारी हेल' गुड इभिनिं आस्ला आलिकुम होनदों आरोना स' थेंक इउ भबेन आंनि एलबिआव फैनायनि थाखाय वालाइकुम सालाम माब्रै दं? ओमफ्राय सोरां एसटिया जोंहा दे नोंहासो मालाय होनदों आरो सोरखौ आंखौ होनदों एसटि आगै आंखौ मालाय होननानै जेबो लाब गैया आगै नोङो जेबो लाब मोनदेरनाय गैया आंना जेबो लाब गैया।
ओमफ्राय जोंहा लेथ'नादैया मानखो बिबारि नों मा होनोनो अके येस ओमफ्राय जोंहा सोराङा आंहा खाख्रेबसो होनदों आरो आंबो नों बायदिनोमोन सोरां आगै नों बायदिनोमोन आङो ओरैनो गाहायाथ' गाहायखा आङो फिसासा थें थें थिख्लिख्लि हलेबलेबसोमोन दासो बाहेरायाव थानानै बिदि जाबाय आरोना ओमफ्राय जोंहा मा प्रमद हरदों मौसुमि बिया ओमफ्राय जोंहा सोरां इस्ति आगैया मानखौ उन्दुनोसै खाख्रेबसिन जागोन होनदों आरो उन्दुनोसै खाख्रेबसिन जागोन दे सोरां आगै उन्दुनो दे ओमफ्राय जुनबायखिया मानखौ जोंहा मौसुमि दादेरनाय मोनामु होनदों आरो ओमफ्राय जोंहा दिसांमा वेलबार दिसांमा ब्रादार मेडाम आई लाभ यू अच्छा सो थैंक यू आई लाभ यू बोलने के लिए लाभ यू टू ब्रादार जी ओमफ्राय एना थांखो माबाय एना दा दसेल' थाखायो सोरां इस्ति आगै ओमफ्राय जोंहा मौसुमिया मानखो एमबि गैला सोरबा सोना हरनै जालायबाय दाना ओंखायनो एलबियावबो बयफ्रेन्ड लानांगौ मौसुमि ओमफ्राय जोंहा एसटि आगैया मिनिबाय आरोना ओमफ्राय मौसुमि बिया कामेन्ट फरायनाय खोनाला होनदों आरो आदसा ओमफ्राय डलार कमप्लिट जाबायना होनदों आरो डलारखौलाय मा होनो भिउसआनो फैयाना आंना सोरां इस्ति आगै डलारबो जाया एसेल' बारायो मालाय नोंहासो बे बुरजा जाबायदां मालाय बबेना जोंहा मानखो मानि दावराव बिहाय नोंसोर होनदों आरो दावरावथ' जायाखै कामेन्ट गेलेलायदों बबेन ओमफ्राय वेल बाद दी सांमा ब्रादार क्या बोला 11 लाइक डन मैडम सो थैंक यू लाइक देने के लिए वेल बाद दी सांमा जी विलियाम लगा गैया मानखो मैदेर फिसा जाबाय आब' नोंनो औहाय आगै माथो खालामनो गेजेर खन्दआव जानायाबो बिराद जाखायोमोन आरोना आङो ओमफ्राय सिगांथ' जानो हायामोन ओमफ्राय एसे उदैफोरनि प्रब्लेम दंमोनहाय आंना ओमफ्राय जेब्ला मोजां जादोंना बिनिफ्राय माने एकदम मा होनबावनो मैदेरनि बाबा मैदेरसो जाबाय नै जोंहा सासिन रामसियारि आगै फैदों आरोना हेल' होनफैदों आरोना स' थेंक इउ जोंहा सासिन आगै आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय स' थेंक इउ मा खबर ओमफ्राय साकिनुर BLP हेलो साकिनुर सो थैंक यू मेरी लाइव स्ट्रीम में आने के लिए सो थैंक यू कैसे हो साकिनुर जी खाना पीना हुआ कि नहीं हुआ सरंग स्टे ज्वाइन प्लीज कमेंट के साथ ना जो लोग नया है सरंग स्टे के साथ भी ज्वाइन करिए प्लीज उसका मोनो चैनल है वो रिटर्न देगा सभी को सासिन रामसियारि आगैया मानखो फेसबुक इन्स्टाग्राम अन जाफिनबाय जाबायबालाय मोजांहाय आंलाय गिदोंसोमोन जागोन ना जाया होननानै आरोना जोंहा दुखिया दा फैदों लाइक दान बाय गुड नाइट आयौ हाब्बाब सयथिबो दे जागोन दे गोजोननाय थाबाय जोंहा दुखिया दा आंनि एलबियाव फैनानै गुड नाइट होनफैनायनि थाखाय स' थेंक इउ अके बाय दुखि साकिनुर किया बोला আজি কাকাৰ ফেচবুক লগ আউট হৈছিল আচ্ছা ফেচবুকটো মোৰো হৈছিলে এতিয়া হৈছে না হোৱা নাই দেই আহি আছো মই এতিয়ালৈকে চোৱা নাই সাকিনুৰ চাম LB থোৱাৰ পিছত চাম কি হয় जोंहा दुखियादैया मानखो मालाय नङा निजासो बायबाय होनदों आरो दे जागोन दे ओमफ्राय जोंहा राजा बर'आ मानखो हारसिं दं नामा आब' ना सोर दं आब'नो दं लोगो सासे उन्दुना दं ओमफ्राय आं दं ओमफ्राय जोंहा जेदि फैदों आरोना जेदि नोंनि बै माबाखौ माबा लिंकखौ हरलाय आंनियाव हाइट खुलिनायनि रोंगोन ना रोङा आं हरलाय जेदि गोजोननाय थाबाय आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय जोंहा इयार राइडआव अन होनदों आरोना गोजोननाय थाबाय इयार राइडआव अन थानायनि थाखाय ओमफ्राय जोंहा माबाया मा होनखो बबेना मा होनखो माजों थुसोखो नोंलाय होनदों आरो जायाखै बबेन एनग्रेटिव हाय एनग्रेटिव जी सो थैंक यू मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू सो मच कहाँ से हो कैसे हो न्यू है क्या न्यू है तो सपोर्ट करके जाइए कमेंट छोड़ के जाइए मैं आपको रिटर्न दूंगी क्रिएटिव जी दुखिया दे मानखो जोंहा अयथासार लेट कमेन्ट फरायो बियोनो
फरायख'नोनो हाया आङो र' साकिनुर हिंदी में बोलो या फिर आसामिस बोलो ओके आसामिस से लिखिए ठीक है साकिनुर आरो जोंखाबा मालाय गन्थङा होनदों आरो मा जाखो गन्थङालाय गिदिरद्राय नामा हाउ आर इउ आइ एम फाइन एन्ड ग्रेटिव जि एन्ड हाउ आर इउ जोंहा जेदिया मानखो जायालै सालथे बाहाय थाबा माइरंसो गोमागोन ए बिदिसो जालायबाय दे होमबालाय थांदो ओमफ्राय जोंहा दुखियादैया मानखो थाबथाबाय थाफाथाब होनदों ना कामेन्ट फराय होनदों आरो दे फरायगोन दे यारा जोंहा कामेन्टखौ माबार फराय होनदों आरो साकिनुरा मानखो तुम बहुत पीछे बोल रहे हो कामेन्ट स्किप करो क्यों दुखियादैया मानखो जोंहा नों फैबाय होनदों आरो दे होमबा जेबो नां बबिना जोंहा दिनैलाय माथो एसे मोजां नुदों माथो सना नोंखौनो नों आंखौ मैया माबा माबि होनबाय नालाय देलायदों आरो एसे ओमफ्राय जोंहा यारा अन होनदों बिबारि लुदुरगे बांद्राय जासोयो होनदों आरो बर'सो साला फाग्लाया आंलाय हारसासो सानदोंमोन जानायखायनोथ' बिदि जादों आरो जाला आङो खमायसिगोन एबारनिफ्राय दै जोंहा एनारा होनलाबायबाय आरोना ओमफ्य जोंहा साकिनुर आइ लाभ इउ होनदों आरोना स थेंक इउ साकिनुर आइ लाभ इउ टु यारा अन होनदों ओमफ्राय जोंहा सासे रामसियारि आगैया दे बुलु होना होदो दे होनदों आरो जोंहा एनग्रेटिभ मा होनखो ओइ बिबारि आं नोंखौ फसायबाय होनदों आरो आथिया गोजा थागोन गोजा आंनो गोजासो नांगौ ओमफ्राय जोंहा माबाया साकिनुर किया बोला दुखिया ब्रादार हेल' बोलाय ओमफ्राय साकिनुरा मा होनखो जोङो दुखिया ब्रादार लागाव होनदों आरोना ओमफ्राय जोंहा साकिनुर किया बोला निउ फ्रेन्ड काम टु गिफ्ट एक्सट्रा मुझे दे दो ना साकिनुर जी जोंहा ओमफ्राय बिबारि दुगि होनदों आरो है दुगि नङा आङो खोथायावसो बिदि रायलायलाबायो जोंहा राजाया मानखो फेसबुक माथो अन जाफिनबाय आब' इन्सटाग्रामबो दे जाबायबालाय मोजां आगै दे विशाल बर्मान ब्राभ सो थैंक यू विशाल जी मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू सो मच 16 लाइक डन दिस इज लाइव ओके सो थैंक यू जेदिया जोंहा मा जाहरखो जेदि 10 मिनट पीछे बोल रही हो अच्छा थक गया मैं कमेंट पढ़ते साकिनुर जी यारा जोंहा मा होनखो हेल' मौसुमि बि दार्लिं बोरै होनदों आरो खारबाय बियो ओमफ्राय जेदिया कामेन्ट होनदों आरोना कामेन्ट फरायनायानो जोलासो थायो ओंखि होनदों आरो जागोन दे थायोबालाय जोंहा ओमफ्राय जोंहा बबेना बिदिनो जानांगौ हौवाफोरनि खोथा मानिनांगौ बिदिबासो मोजां मोनजायो आव ओमफ्राय जोंहा राजाया मा होनखो आंलाय गोदान नामा आब'नो राजा आगै नोङो गोदान नामाथाय गोदान नङा कामेन्ट खालामना गालांलाय नोङो राजा आगै आङो माबा दाहाय एलबि दोनखांबाथाय नायगोन आङो दै ओमफ्राय लोगोब्लाबो भिडिअ नायना होगोन आं मोनसे ओमफ्राय कामेन्ट हरगोन ओमफ्राय लोगो गैयाबा लोगो खालामहरगोन आं जोंहा सासे नाबाव होनहरबाय आरोना ओमफ्राय आरो जोंहा आं ओंखारथ'बाय जागोन दे यार ओमफ्राय जेदिया जोंहा नों मैदेर बायदि नावलाय सोर गोरजा थानोसै होनदों आरो नों थायाबाबो जोंहा एना थागोन ना एनग्रेटिभ जोंहा बिबारि आंखौ गोसोथो होनदों आरो नों गोसोथोबालाय आंबो थोगोन आरो माथो ओमफ्राय जोंहा विशाला मानखो हिंदी में बोलो कुछ समझ नहीं आ रहा है जी विशाल जी आप हिंदी से बोलिए मैं भी आपसे हिंदी से बात बोलूंगी आप हिंदी से कमेंट बोलिए कमेंट लिखिए एना जोंहा मानखो बिबारि आंखौ गोसोथोगोन ना गोसोथोना नोङो ओमफ्राय जोंहा साकिनुर तुमाक थिथा साबदिसु अके स थेंक इउ साकिनुर ग्रेटिभ मिनिबाय आरोना ओमफ्राय निरजय नार्जारि XSMKC सोर जाखो बेलाय नांगौ नामा हो नाम्बार हरदो रादे होनदों आरो नोंबा सोर जाखो गोजोननाय थाबाय जोंहा नार्जारि XSMKC ओमफ्राय जोङो रनजित ब्लग आगै फैदों आरोना हाया गुड नाइट एलबि नामा होनदों आरो नङा ओरैनो घन्टासेनि थाखायल' रनजित आगै गोजोननाय थाबाय आंनि एलबियाव फैनायनि थाखाय स थेंक इउ ओमफ्राय जाखांफु आगै फैदों जोंहाबा माथो नोंलाय समायनाथारलै आंखौ थाखा मारियोहाय नोंसोरो बिरादनो साला हारामिफोर जाखांफु गोजोननाय थाबाय आंनि एलबियाव फैनायनि थाखाय स थेंक इउ दे आगै ओमफ्राय जोंहा जाखांफुआ एदावनाय मिनिलायबाय आरोना ओमफ्राय ग्रेटिभा मानखो ओंखि होनदों आरोना ओंखि माने सना होनाय जायो नामा नोंसिनिथिंजाय ओमफ्राय जोंहा साकिनुर किया बोला कालि आरो टु गिफ्ट टीम ओके साकिनुर स थेंक इउ
ओमफ्राय जोंहा रन्जिता गैया मानखो लाइक टेन स' थेंक इउ लाइक होनायनि थाखाय जोंहा रन्जिता गै ओमफ्राय जोंहा एनग्रेटिभा मानखो ओइ बिबारि आंनो नाम्बार हरदोरा होनदों आरो आङो माबायाव फेसबुकआव फल' खालामबाय थां माबा लिंक होनाय दंखायो डिसक्रिपसनाव ओमफ्राय जोंहा अके होनदों जोंहा माबाया नार्जारिया निर्जया ओमफ्राय ब्लु हराबु होनदों आरोना जोंहा माबाया रन्जिता ओइ थाखो आंना खाबाय नालाय रन्जितालाय हय खारखे वा खारखे रन्जिताबा र' दै रन्जिता गैनि खाबाय नालाय बेहायलाय माथो श' जानाय नुवासै आंलाय एसे नुगासिनो खाबाय नामालाय रन्जिता गै नैबेहाय आंनियाव माथो श' जानाय देखायाखै नैबे मबाइल मोनसेयावसो नुदों रे मा जाखो र' रन्जिता गै दै बेहाय खामायना श' जाफैयाखै नोंना विशाल जी क्या हुआ बोलिए कमेन्ट लिखिए दुखिया आदाया मानखो जोंहा बिबारि नों जुदि आंनि हिटखौ खुलिया हाइटखौ खुलियाबा दिनैनिफ्राय आइ नो कामिं अके हाइट खालामाखैना आदा आं नोंखौ दङथ' विशाल जी बोलिए मेरे पास चश्मा है साकेनुर बाय बाय लाभ इउ गुड नाइट अके साकेनुर बाय बाय जोंहा निरन्जया मानखो ओंख्रि माने सना होननाय जायो इसेनो होननायाबो सना जायो बिदिसो आरोना ओमफ्राय एनग्रेटिभा मानखो जोंहा फेसबुकआव आं बिहरनो रोङा होनदों आरो लोगो जाहरब्रा फल' खालाम आरो ओमफ्राय जोंहा दुखिया आदाया मानखो आरो माखौ बिदि खालामदों मिन्थिनोबा दानो कल अके बुजियासै आं र' एलबि जोबखांनायनि उनाव दे आदा आं नोंखौलाय माला हाइट खालामखो माथो दंगासिनो विशाल बर्मान क्या हुआ वाव बोल रहा है क्या बबेना मानखो नोंनि गोसोआ बबेनिब्रा होनदों आरो नोंनि लोगोआ बबेनिब्रा लोगोफ्रा आंना मेला मेला गामिनि जायगानि दंलाबायो बिशाल अन राजाया मानखो अके आब' सना आंनि जिउ सना आब' आं लाइक खालामगोन आब' नोंनि भिडिअखौ दे होनदों आरो जागोन दे लाइकल' खालामना जायाखै नायनानैबो होबा भिउस जाथों ओरैनो भिउस जाथारा जोंहा रन्जिता आगैया दं आब' होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा विशाला मानखो कहाँ से है आप मैं आसाम से हो विशाल जी आप कहाँ से हो सासे नागिया मानखो सोरबा ब्लग भिडिअ नायनो मोजां मोनबा जोंबो लोगो जादो समबाराव भिडिअ हगारगोन आंनो लोगो जाबाथ' नायनाय जाखायोना सासे नागै आगारबानो जाबाय आरो जोंहा लेथना मानखो आयौ आंखौ खारदों सानदों नामा होनदों आरो सानाखै दे ओमफ्राय दुखिया आदाया मानखो साकेनुर भाई मुझे हाइट क्या है हाइट नहीं क्या रे क्यों ऐसा बोल रहा है मुझे जाखांफु आगैया मानखो आदा दुखिया आं नोंखौ लाजियोलै मानो दिसथालै नोंलाय मानो लाजियो दुखिखौलाय मा ओंख्रिमोनलाय होनदों आरो ओंख्रिया ओंखाम जायाखै दिनै दहायसो फान्थाव आलु दालि माबा माबि लागायल'थाय जोंहा लेथना आदाया मानखो नै ओरैसो दुखिया साल्थिसो लानोसैलां दाखालि आंबो बुंनाया होनदों आरोना ओमफ्राय जाखांबुआ ब्लु होनदों आरोना कमेन्टखौनो आं नैबेहाय मोनसे मबाइलावसो ख्रा नुदों आंनियाव माबासो जागासिनो दं रन्जित आगैनिखौबो मोनदासै आङो अबेहाय दावखोखो जोङो जाखांफुखौबो नागिरनानै मोनबावलासो नै आं बे मबाइल मोनसेयाव जारला दंहाय
गैला मोनासै आं नै माने खोथाया बिदि खोमाना मबाइल मोनसेयावहाय फार्स्ट श' जायोदां ओमफ्राय मोनसेयाव माने स्ल' फैयो खोमा खिजानिबा कामेरानो नै रन्जिता गै लास्टाव रागा जोंजानाय बखि जाजानायसो जालायलांसिगोन नै जाखांफुवाखै नैबे मबाइल मोनसेयाव श' जादों ओमफ्राय बेहाय फैनाय नुवाखै आङो नोंना फेसबुकआव मा नाम आब' बिबारि होनदों आरो आंना ग्लरिसा नार्जारि दङ आरो ना ओमफ्राय जोंहा बबेना मा होनखो एसटि नोंखौ र' आं सैमा खिजों खुबैना हरनि होनदों आरो ना ओमफ्राय जोंहा एसटिया एनग्रेटिभ आगै फान्थाव आलु थास' बिसं नाजों होनदों आरो ना ओमफ्राय नै ओरैसै सोरां एसटि लानोसैलां लिपिड होनदों आरो ना जोंहा एनग्रेटिभा मोनखो बिबारि नोंनो आंनि नाम्बार नांगौ होनदों आरो खामेनानो मोदला मोसि जाला फैजोब्बायसो नैबे आंनि मबाइलाहाय रन्जित आगैनि खामेनाबो गैया श' जाफैयाखै ओमफ्राय जौगाफुआबो गैया नै रोंलाहां मा जाखोबावगोन जाखो गाज्रि मोननाङा दे आगैमोन आंनि मबाइलाव श' जाहैयाखै आरो ना ओमफ्राय जोंहा सोराङा दाउलेब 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 होनबाय आरो ना इउ आर नट इन्टारेस्टेड होनदों आरो इन्टारेस्टेड ए बिदिसो जालायबाय होमबा सोरां ओमफ्राय जोंहा सोरां एसटिआइलाय बुंहरदों ग्रेटिभा ओमफ्राय दुखि आदाया मानखो आरो आंखौ सोर हाइड खालामदों मिथिगौबा बेनि चेनेलखौ डाइरेक्ट हेक खालामगोन मा खालामगोन होनदों हेक खालाम हरगोन आं मानोना मानि चेनेलजों दा जुजि रावबो ए मा हेबलाबायगासिनो बे दुखि आदायालाय जोंहा राजायामोनखो आं लाइक खालामबाय आब' नायदो आब' हाय हेल' होबाय आब'नो जागोन दे ओमफ्राय गोखा होनदों जोंहा माबाया सोराङा ओमफ्राय सोरां एसटि आइ फिट होनदों आरो ना लेथना गोजा एनग्रेटिभ होनहरबाय सोरां एसटिया ओमफ्राय रन्जित आगैया मा जाखो आब' होनदों आरो जाखांफुनिजों रन्जितनिजों आंनियाव बे आंनि मबाइलाव श' जायाखै होनदां ओमफ्राय सिरि खोन्था आदा दुखिया खोनागोनलै बिबारि सनायानो ओइस दे नोंहा मालाय गंनै रहि होनदों आरोना आंनि नङालै सोरां एसटिआगै ओमफ्राय गोथाव एसटि सना होनहरदों ओमफ्राय ग्रेटिभा मोनखो बिबारि आंनो नोंनि नाम्बार नांगौ बेखौ फरायबायना आं लेथना जोंहा जानजि सेरे रेखा सोरां एसटिया होनदों आरो ओरैसै बिदि नायो खाथियाव जाम्बि सना होनदों आरो नायाबा नुवा आङो गोजाननिफ्राय नोंसोरो बिदि गोजाननिफ्राय नुहुरो ना खामेन आं बिदि नुहुरा बिबारिया खिहरदों आरो ना गन्थङा नांगोन मबाइलाव होनदों आरो नाङा सोरां एसटिआगै मा नांलाबायनो मानो जाखांफु फंबाय जाखो होनदों आरो ना बबिना जोंहा ओइ एसटि दाउलेब खाथं मा खबर होनदों आरो ना ओमफ्राय बे नङा आं मैया नोंनो वाट्सएपाव हरनायासो मैया एमएमबिनि एलबिआव स्क्रिनशटआव आदसा र' चेक खालामगोन आं हाइड खालामाखै आदा जे दिनाबो हाइड जानानै दङ फैनोनो हाया बेसोरा दाखालिनो नोंसोरो आंनियाव लास्टआव थादोंना मा होनो लास्ट एलबिसाम थादोंना दाखालिहाय बेहायनो हाइड जाजोबदों गासिबो हारसिंनो आंखौ खामेन मोनबाय नामा आब' होनदों आरो खामेन बेहाय श' जायाखै आगै ओमफ्राय जोंहा लेथना सोरां एसटि होनहरदों ओमफ्राय उइलियाम अन होनदों आरो ना उइलियाम रन्जित र'यै श' जागोन ना जायाखै नै बेहाय गैया दाबो आरो ना
बेहाय आंनि मबाइलाव जाखाङाखै नै बेहायसो जाखांफैदों आरोना। ओमफ्राय जोंहा सोरां इस्टिया नोंनो होनहरदों आरोना, ओमफ्राय क्रिएटिभा सोरां इस्टि फोरोंदो ना आंखौबो होनहरदों। ओमफ्राय जोंहा उइलियाम अन लेथना सोरां इस्टि होननानै मोखां खोबथेबाय। उइलियाम आगै अन ओमफ्राय वाइट एन्ड क्रिएटिभ होनहरदों सोरां इस्टि आगैया। ओमफ्राय जाखांफुफंबाय होननानै मिनिहरदों जोंहा दुखिया आदैया। सासेना जोंहा मा होनखो, आब' आं नोंखौ इन्सटाग्राम फल' खालामबाय फेसबुकआवबो। अके स थेंक इउ बबेना मा होनखो जोंहा बा माइ एसटि आंखौ जेबो फोथायाखै माथो होनदों आरो। दे आं नोंना मालाय फावदुर दिर होनदों आरोना। ओमफ्राय क्रिएटिभा जोंहा मा होनखो, सोरां इस्टि आंखौबो इउटुबनि सोमोन्दै फोरोंदोरा होनदों आरो। माथो हेबाबा माखौथो दुखु मोनना बिदि खालामनांगौ जाखो। दुखिया आं जेबो हाइद खालामाखै। आयै बिदि सानथारनाङा, रावखौबो बिदि खालामा आं। सोरबा बिदि मदद होफैग्रा मानसिखौ हाइद खालामगोन आरो, रावबो खालामा। जोंहा राधे राधे होनदों बिशाल राधे राधे। बिबारि इउटुबनि सोमोन्दै दुखिया दा नोंखौबा हाइद खालामग्राफ्राबा आंनि एलबेआव फैगोन ना फैयाखै? सासे नागै आङो माबानि गलाघाट डिस्ट्रिक्टनि दे। खामायनानै थालांजोब्बाय। जोंहा हलि मलि आगै फैदों आरोना, आं उन्दुबायलै रायजोफोर होनदों आरो। जागोन दे हलि मलि। ओमफ्राय स थेंक इउ आंनि एलबेआव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। दुखिया दा लङि डेन्स होनदों आरोना। ओमफ्राय जोंहा क्रिएटिभा सोरां इस्टि अननानै आंखौबो लाफादोरा होनदों आरो। ओमफ्राय अबाव थाखो राजाया जोंहा मा होनखो, मोजां कमेन्ट हरनो हो आब' मा हरबाय दंनो। ओमफ्राय जोंहा क्रिएटिभा बिबारि इउटुब चेनेलाव माब्रै फैसा मोनो होनो। आं रोङाहाय बारा मिन्थिया आङो, आंबो गोदानसो ना। वाइट एन्ड सना होनदों आरोना जोंहा सोरां इस्टिया। हेल' गाइस होनदों हलि मलि आगैया जइन करो मेरी सेबी शादी करो होनदों आरोना। ओमफ्राय रन्जित आगैया प्रानजित बर' फैदों। प्रानजित बर' आगै स थेंक इउ आंनि एलबेआव फैनायनि थाखाय।
दोननोसैलां लोगोफोर बोरैबा मोनदां।